जों दिनै जि सुक्तिखौ खालामदों बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि जाबायदि पलिटिकेल थासारि बा स्पेसियली जोंनि बिटिसि ओनसोलनि पलिटिकेल थासारि, बे बिटिसि ओनसोलनि पलिटिकेल थासारिनि बिथिंखौ जों जुदि नोजोर होनानै जुदि जों नायहरोब्ला मेजरलि जोङो जोंनि बिटिसि ओनसोलनि ओनसोलारि हानजा जेरावनोखि BPF आरो UPPL, बे BPF आरो UPPL मोननै पलिटिकेल पार्टिनि गेजेराव गोरोबलायनायनि बाथ्रा बायदिसिना रोखोमनि ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुनो मोनगासिनो दं। जेरावनोखि बे BPF आरो UPPL मोननै पार्टिया गोरोबलायनायनि बाथ्रा, जेरावनोखि मानगोनां हाग्रामा महिलारिनि कमेन्ट, लोगोसे UPPL नि मानगोनां प्रमद बर'नि मोनसे कमेन्ट, बिथांमोननि बे गोरोबलायनायनि बाथ्रानि सायाव कमेन्ट होनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना सिगाङाव जुदि खोनाखांबायब्लाबो बे बारनि थाखाय नोंथांमोना खनसे खोनासंना लाग्रोदो, बेनि उनावहाय जोङो डिसकास खालामनोसै। आलोचना चलि আছে BPF দলৰ আমাৰ কেইজনমান নেতা আছে, আমি দায়িত্ব দিছে 3 জনক আৰু UPPL পৰাও 6 জন মানুহক দায়িত্ব দিছে। ইহঁতে আলোচনা কৰি আছে আমাৰ মাজত কেনেকে ইউনাইট হ'ব পাৰে তাৰ কাৰণে আলোচনা চলি আছে। কাৰ লছ হয় কাৰ লাভ হয় সেইটো মই ক'বলৈ লাগে। সেইকাৰণে কৈছো মই আজি পাব্লিকলি মই কৈছো যে য'ত আলোচনা চলি আছে সেই সময়ত UPPLৰ কিছুমান নেতা কৰ্মীসকলে এনেকুৱা প্ৰপাগাণ্ডা কৰি আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে দিছপুৰত যাই পেলাই মন্ত্ৰী হ'ব আৰু প্ৰমোদ বড়োৱে BTC চিফ হ'ব। এইটো বিৰাট মানে ব্লাণ্ডাৰ হ'ব। এইটো মিছা কথা। এইটো মিছা কথা। মই দিছপুৰত নাযায়, মই BTCতে থাকিব আৰু এনেকুৱা আলোচনা চলি থকা সময়ত এনেকুৱা ব্লেকমেইলিং কৰিব নালাগে। তেতিয়াহ'লেতো এনেকুৱা যদি হৈ থাকে তো আমাৰ দুটা দলত যিটো আলোচনা সেইটো মিলিংলেছ হৈ যাব। এতিয়া নাই, জিৰ' ভয় খাই আছে। সেইকাৰণে এতিয়া মানে একমত হ'ব লাগে। ইটো চলি আছে তেনেকুৱা কথাবিলাক, কিন্তু তেনেকুৱা কোনো ফাইনেল বা তেনেকুৱা লেভেলত এইটো অহা নাই। আৰু ৰাজনীতিত সদায় তেনেকুৱা কথাবিলাক ওলায় যে কেতিয়াবা কাৰোবাৰ লগত ভাল, কাৰোবাৰ লগত বেয়া, কিবা আলোচনা বিলোচনা, কিন্তু এতিয়ালৈকে ক'ব পৰা তেনেকুৱা ক'ব পৰা কোনো ঘটনা ইয়াতে হোৱা নাই। बेखौथ' बयबो लुबैयो, बर' माहारि खौसे जानायखौ बयबो लुबैयो, नाथाय राजखान्थिभाबै जे खौसे जानांगौ बेवहाय बिनि जि थांखि बेबो रोखा जानांगोन। जोङो राजखान्थि खालामनो खौसे जागोन ना हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो खौसे जागोन। दा राजखान्थिया जेब्लायबो गोहोखौ लानानै बादायलायनाय। दा हारिनि बाथ्राखौ जुदि बयबो सानोब्ला अब्लाथ' खौसे जानांगौ। खौसे जानायखौ आंबो बरायो, आगोलनिफ्रायनो नाजाबोदोंमोन खौसे खालामनो थाखाय। दा बै समाव हाबोआखै। दिनैबो जुदि बयबो खौसे जानो लुबैयोबा आंथ' निश्चय बरायगोन खौसेखौ। नाथाय बेराफारसेथिं बिथांमोना बुंदों जे खौसे जानायनि मुं लानानै बेबायदि जेबो नङा। गावबा गावनि हान्जा गावबा गाव खामानि मावगासिनो दङ। राजखान्थियावथ' रावबो जनानै थाया। बिथांमोनाबो मावगोन, जोंबो मावगोन, BJPआबो खामानि मावदों, कंग्रेसआबो मावदों, AGPआबो मावदों। स' बेवहाय खुनु ब्लेकमेलिंनि खोथा गैया। गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो गावबा गाव खामानि मावगासिनो दङ। दा बिनि गेजेरावनो हारिनि खौसेथिखौथ' बयबो लुबैयो। दिनै नङा, 30-40 बोसोर सिगांनिफ्रायनो बयबो लुबैबोदों। स' बेखौ बयबो रेसपेक्ट होलायबानो एबा बयबो गावनि थांखिखौ रोखा खालामबानो आवगायलांनो हायो। बेवहाय जेबो जेंना गैया। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों जे खौसेथि जानांगौनि आन्दोआव माखासे ब्लेकमेलिं बाथ्राफोर, नंगौना नङा? नाथाय बेराफारसेथिं बुंदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे खौसेथि जानायाव जोंनि थाखायनो मोजां, जे जोंनि गासै हारिनि थाखायनो मोजां। खौसे जानायखौ जोङो गोबाव समनिफ्रायनो जों नाजाबोदों, जेरावनोखि जोंनि गासै हारियानो जुदि खौसे जानो हायोब्ला जोंनि थाखायनो मोजांनि बाथ्रा। जेरावनोखि खौसेथिनि बाथ्रा, बे बेलायाव आं फंसे बाथ्रासो बुंनो सानदों रायजो राजा नोंथांमोन, जे खौसेथिनि बाथ्राया जादों पलिटिकेल फिल्डआव बा पलिटिकेल बिथिंनि सायावसो पलिटिकेल पार्टिफोरखौ खौसे जालायनानै जोंनि बे BTC ओनसोलखौ ज' जालायनानै सिट रानलायनानै BTC सरकारखौ सालायनो थाखायसो माखासे जोंनि रायजो राजाफ्रा दिनैनि समाव खावलायदों। नाथाय बे खौसेथिया बै खौसेथि नङादि जेरावनोखि जों गासै रायजो राजाखौ लानानै गासै रायजो राजाया जुदि खौसेथि जायोब्ला होननाय बाथ्राया बेवहाय आं गोरोबनाय मोनाखै। जेरावनोखि मानो गोरोबनाय मोनाखै होनना बुङोब्ला जोंनि गासै बुहुमाव थानाय बर' फिसाफोरानो बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै, लोगोसे फैबाय थानाय
जितु जेनेरेशन जेसेबां दिनालागे बुहुमा फैबाय थागोन जेसेबां दिनालागे जोंनि हारिया बे बुहुमाव थांनानै थागोन जोंनि हारिनि गासै बर' माहारिया अराय सम मोनसे प्लेटफर्माव थानानै खौसेथि लामायावनो थाबाय थागोन बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागे जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफोरा खौसेथियाव दं खौसेथिनि बाथ्राया जादों पलिटिकेलि जेरावनोखि जोंनि BTC ओनसोलनि ओनसोलारि हानजा मेजरलि BPF आरो UPPL बे मोननै पलिटिकेल पार्टिखौ खौसे जानानै जोंनि BTC सरकारखौ सालायनायनि बाथ्रा मानो होनना बुङोब्ला जिबायदि पलिटिकेल क्रिटिकेल थासारि जेरावनोखि गुबुन हारिनि गोबां डार्टी पलिटिशियानफोरा जोंनि BTC खौबो जोंनि BTC गभर्नमेन्टखौबो गावसोरनि कल'नि खालामनो बा गावसोरनि आथिं सिङाव गादबना लानो थाखाय बिथांमोना नाजानाय नारा नाथा नाजाबथाबनाया थांनाय 1 बोसोरनिफ्राय बांसिन जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं जेरावनोखि थांनाय 2020 मायथाइयाव BJP बायदि पार्टिया खेबसे जागायजेनायावनो 9टा सिटखौ बिथांमोना आवग्रिना लानो हादों नाथाय बे बिथिंखौ जों जुदि नोजोर होनानै जों जुदि दिनैनि समाव जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला जेरावनोखि BJP बायदि मोनसे पार्टिया जोंनि BTC ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय जागायजेननायाव जुदि बिथांमोना 9टा सिटखौ जुदि आवग्रिना लानो हादोंमोनब्ला जेरावनोखि बे पार्टिया जोंनि BPF आरो UPPL बे मोननै पार्टिखौ बा बे मोननै पार्टिनि लिडारफोरखौनो बिथांमोना गावसोरनि अस्त्र बायदि बाहायनानै पलिटिकल फिल्डआव खामानि मावनो होदोंमोन जेरावनोखि जोंनि हारिनि बै माखासे लिडारफोरखौ बिथांमोना गावसोरनि अस्त्र खालामनानै जोंनि BTC ओनसोलाव खामानि मावनो होगासिनो दं नाथाय बैफोरबायदि लिडारफोरा दिनैनि समाव एसेबां गोरों एसेबां साननो गोरों जानायनि उनावहायबो जायफोर लिडारफोरानोखि जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय मोनसे समाव हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेनखौ ऐलाम खालामनानै गावबा गावनि जिउखौ दान होनानै बिथांमोना जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंबोनाय लोगोसे नांबोनाय मानसि बैफोरबायदि हारिनि थाखाय नांबोनाय लिडारफोरानो दिनैनि समाव गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरनि आथिं सिङाव गादब जानानै दङ रायजो राजा नोंथांमोन अब्ला मोनसे बाथ्राखौ साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि BPF आरो UPPL बे मोननै पार्टिखौ खौसे जाहोनायनि आन्दोआव सोरबा गुबुन हारि पलिटिशियाननि बा गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिनि माबा मोनसे गाज्रि पलिटिकेल टारगेट दं नामा बे खौसे जाहोनायनि आन्दोआव माबा मोनसे गुबुन पलिटिकेल पार्टिनि माबा मोनसे गाज्रि गोहोम थाखुमानानै दं नामा बेनि बेलायावबो जों दा गासै रायजो राजाफ्रा दिनैनि समाव साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों जेरावनोखि खौसेथिनि बाथ्रा जेरावनोखि आं बुंदों BJP पार्टिया जागायजेननायावनो 9टा सिटखौ बिथांमोना जोंनि हारिनि माखासे लिडारफोरखौ बाहायनानै बिथांमोना 9टा सिटखौ आवग्रिना लानो हादोंमोन जेरावनोखि आपकामिं 2025 नि BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थिनि थाखाय बे BPF आरो UPPL मोननै पार्टिखौ खौसे जाहोनायनि बेन्दोंआव बिथांमोना बा फाखनाव बिथांमोना फिदिं बै गुबुन पलिटिकेल पार्टिफोरा बे फैबाय थानाय 2025 नि BTC बिसायख'थियाव गोजौ फारसे दावखोलाङाथ' बे मोननै पार्टिखौ फिदिं दोनबाय थानानै बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जेरावनोखि बिसायख'थिया जेब्ला खाथियाव सफैयो ओरैबायदि अभार कन्फिडेन्ट बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि गेजेराव फोस्रावो जेरावनोखि बिथांमोना जेरैबायदि अभार कन्फिडेन्टलि बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि गेजेराव नंथारगौ बायदि देरहाखाथारगोन बायदि बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना फोस्रावो नाथाय थाङै थुङै रिजाल्टनि समाव मा नुनो मोनो जोङो लाथिख' नाथाय बिथांमोनखौ बाहायनानै दिनैनि समाव लाथिख' सोर खालामदों थारैनो दिनैनि समाव गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टी जेरावनोखि जोंनि BTC आव गोहोम खोख्लैनो हायाखै दिनैनि समावबो नाथाय एसेब्लाबो बै थांनाय 2020 मायथाइयाव बै गुबुन पलिटिकेल पार्टीया 10% ब्लाबो गोहोम खोख्लैनानै थांबाय जेरावनोखि जोंनि बे BPF आरो UPPL मोननै पार्टीनिफ्रायनो बै गुबुन पलिटिकेल पार्टीफोरा मानसिफोरखौ ओरैबायदि साबखां बिथांमोना गावसोरनि पार्टीनि थाखाय जोंनि BTC ओनसोलाव खामानि मावनो बिथांमोना इउज खालामबाय दं जेरावनोखि बै गुबुन पार्टीफोरा जोंनि BTC आव लासैनो एसेनिफ्राय एसे दिनैनि समाव एसे गुवारैनो बिथांमोना फिल्डखौ बानायनानै लानो हाबाय अब्ला बेफोरनि गोरोन्थिया सोरनि बै जोंनि हारिनि जायफोर पलिटिकेल लिडारफोर जायफोर लिडारफोरखौनो जोङो जोंनि हारिनि साफा बिदा साफा फंबाय साननानै जोङो
गासै रायजो राजाफ्रा जोंनि बेसेन गोसा भटखौ थुनानै बिथांमोनखौ जोंनि रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय जोङो बै पावार गोनां सियाराव दोनदोंमोन नाथाय बिथांमोना गावबा गावनि पकेट मानिनि थाखाय गावबा गावनि इमेज हाइलाइटनि थाखाय बिथांमोना दिनैनि समाव BPF आव दंब्ला UPPL आव थांदों UPPL थांनोबा BJP आव थांदों बेफोरबायदि सीट बास्लाय बिथांमोना गावबा गावनि क्रेडिटखौ दिनैनि समाव लागासिनो दं नाथाय जों गासै रायजो राजाफोरा मोननांगौ जिखिनि मोनथाय मोननांगौ जिखिनि गोहो पावार मोननांगौ जिखिनि डेभेलपमेन्ट बैफोरखौ जों रायजो राजाफोरा दिनैनि समाव मोननो हायाखै बेखायनो आं मोनसे बाथ्रा खावलायगोन गासै रायजो राजाफोरनिसिम बे आंनि भिडिअनि गेजेरजों जे गासै बर' माहारिनि रायजो राजा नोंथांमोना सोरबा पलिटिकेल लिडारनि गोदै बुंनाय बाथ्रायाव नोंथांमोननि बेसेनखौ ओरैनो ओइलाम ओरैनो लाथिख' खालामनानै दाला जेरावनोखि जों ओरैबायदि समाव ओरैबायदि लिडार सायख'गोन जेरावनोखि जाय लिडारखौ जों जुदि सायख'योब्ला जोंनि ओनसोला जोंनि गामिया जोंनि एरियाया जोंनि थासारिया एसेब्लाबो मोजां लामायाव फैयो एसेब्लाबो मोजां थासारियाव जों गासै रायजो राजाफ्रा थानो हायो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जय बर' हारिनि जय बर' बिमानि खुलुमबाय।